बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ थांनाय माखासे दाननिफ्रायनो उदखारि हानजा आलफायाव आसामनि गोबां लाइमोनफोरा जयेन जाहैगासिनो, नाथाय बेनि सायाव आसाम सरकारा जेबो राहा लानाय एबा लाइमोनफोरखौ होबथानाय नुनो मोनाखै। बेबादि समावनो आसामनि तिनसुकिया जिल्लानि बिसि फिसाया 4 बोसोरनि फिसाजोखौ गारनानै आलफा उदाङाव जयेन जाहैदों। तिनसुकिया जिल्लानि दिराक'पातुलि गामिनि 4 बोसोरनि फिसाजो गोनां बिसि फिसाया आलफायाव जयेन जाहैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 5 मे खालाराव अच्युत नेउग आरो बिथांनि बिसि ममता नेउगआ आलफायाव जयेन जाहैनो न'निफ्राय ओंखारलाङो। बुंथिनो गोनांदि अच्युत नेउगनि बिफा सनमिन नेउगआ 19 बोसोरावनो आलफायाव हाबदोंमोन, नाथाय पुलिसजों ग्रेप्तार खालामजानायनि उनाव सरासनस्रा जिउ खुङो। BTR ओनसोलाव सानफा एफा बांनो हमदों सिखावनि उदखार। दखाननि मुवा बेसादफोरखौ खावनायजों लोगोसे न'आव हाबनानै मोसौ खावनाय जाथाया बांनो हमदों। BTR ओनसोलाव बे बाराव सिखावा सासे बारग' NDFB न'आव हाबनानै बेसेन गोसा मुवाफोरखौ लाङो। गोलाव बोसोर बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय रन्जन दैमारि ग्रुपनि बारग' NDFB अफ्रि दैमारि बिथांनि न'आव थांनाय रबिबार मोनायाव सिखावा हाबनानै AS26 BB125 नाम्बारनि स्कुटि आरो सनि टिभिखौ लाङो। बे जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै बिथांनि न'आव फैनानै इनभेस्टिगेसन खालामफैयो आरो बे जाथायनि सायाव अफ्रि दैमारि बिथाङा FIR थिसनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जाबाय। BJP, UPPL आरो AGP दोलोनि जथाय सरकारा दिनै 10 मेआव 1 बोसोर आबुं जाबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जानायाव मोनसे नेरसोनथि हिसाबै बिफां फुलि गायो नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा। दिनै BJP, AGP आरो UPPL जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै खुंफुंनाय हाबाफारियाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बाहागो लायो। क'क्राझारनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बलिउडनि मुंदांखा फिस्ला फावखुंगुर आस्रानीआ गाबोन 10 मेआव क'क्राझार जिल्लानि फुकिराग्रामपुरानि बाजाराव फैगोन। बे खौरांखौ फिस्ला फावखुंगुर आस्रानी बिथाङा भिडिअ'नि गेजेरजों फोसावदों आरो बिथाङा बयनिसिमबो रंजालि बैसागोनि हामग्लायनाय जासिहरदों। लोगोसे गाबोन बयखौबो गावनि नखरजों लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायो। थांनाय माखासे दान सिगां बर'नि माखासे गेदेमा बिथांमोना BTR गोरोबथानि माखासे दफानि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL होनायनि मैया 9 खालाराव नैथि हियारिंआ जानानै थाङो। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दान सिगां गिबि हियारिंआव गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरिया 9 मे मैयानि सानाव आसाम सरकारनिफ्राय मोनसे एफिडेभिट होनांगौनि बिथोन होदोंमोन, नाथाय आसाम सरकारा एफिडेभिटखौ गथायनो हायाखै। बे बाथ्राखौ लानानै गोजौ बिजिरसालिया बोराबनानै आसाम सरकारखौ फैगौ 20 मे खालारनि गेजेराव एफिडेभिटखौ गथायनो गोख्रों बिथोन होयो। बे एफिडेभिटखौ फैगौ 20 मे खालाराव होनो हायाब्ला बिनि सायाव माबा मोनसे राहा लागोन होननानै बुङो आरो फैगौ 23 मे खालि थामथि हियारिंआ जागोन। नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा आसाम पुलिसनो प्रेसिडेन्स कालारखौ गथायो। थांनाय 25 बोसोराव नेरसोन गोनां खामानि मावनायनि थाखाय नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा आसाम पुलिसनो प्रेसिडेन्स कालारखौ गथायो। मख'नो गोनांदि बे प्रेसिडेन्स कालार फिरफिलायाव आसामनि मेपजों लोगोसे मोन 36 हाथरखि, थसे गं गोनां गान्दा आरो आसाम पुलिसनि मट' थानाय सिन दं। बुंथिनो गोनांदि आसामा प्रेसिडेन्स कालार मोननो हानाय भारतनि 10थि रायजो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।